आं दाखालि बुंदों जोबोर गोसा मिनिनो लुबैयो सोरबाया जुदि फेरगाव बायदि समस्तियाव केन्डिडेट जानानै सोरबा जुजिनो सानदोंबा थान्दा माइन्डजों एकदम कुल गोरबोजों बिथांमोना सान थाखा फैसा नस्त जायालासे बिथांमोना आराम थानांगौ इउपिपिएलआ सोरबा दिनै जोरा बुंनानै लायोबा जों देरहागोन आं दाखालि बुंदों जोबोर गोसा मिनिनो लुबैयो जोबोर गोसा मिनिनो लुबैयो एनडिए केन्डिडेट अर्थात बिपिएफनि केन्डिडेट बिजाथि महेश्वर बर' सार बिथांखौ बिपुल भट गोबां बांसिन आरो जोबोर जोबोर बुरजा भटआव देरहाहोनो थाखाय जों बे कार रेलिखौ लादों जोङो 10,000 15,000 20,000आव नङा 35,000निबो गोजौआव देरहाहोनो थाखाय डिफारेन्स लानानै जों देरहाहोनो थाखाय बे कार रेलिखौ जों लादों उइथ जयनिं प्रग्राम कुनु सन्देह गैया जोंहा दिनै बिजेपिनिफ्रायनो 16,000निबो बारा भट जोंखौ समर्थन खालामगोन नङा होमबा खालामगोन आरो लोगोसे बिपिएफआनो 14,000नि गोजौआव भट दङ इउपिपिएलआ सोरबा दिनै जोरा बुंनानै लायोबा जों देरहागोन आं दाखालि बुंदों जोबोर गोसा मिनिनो लुबैयो खारन हिसाबानो फैखाजोबनाय नों एनडिएजों थाफानानै बिजेपिजों थाफानानै जों दिनै भटआ जोंहा भट बेंकआ पुरा सेटआपखा सोरबा गाज्रि मोननानै सोरबा दुखु मोननानै 1,500आ नोंहा डिफारेन्ट नों गुगालांनो हागौ नाथाय 35,000निबो बारा जोङो देरहागोन आरो नोंथांमोना नुगोन रिजाल्टनि दिनाव कुनु सन्देह गैया आं बेखौनो बुंदों सोरबाया जुदि फेरगाव बायदि समस्तियाव केन्डिडेट जानानै सोरबा जुजिनो सानदोंबा थान्दा माइन्डजों एकदम कुल गोरबोजों बिथांमोना सान थाखा फैसा नस्त जायालासे बिथांमोना आराम थानांगौ हाग्रामा मैलेर लोगोसे थानानै खामानि मावनांगौ जौगानायनि खामानि मावनांगौ बेखौसो आं खावलायगोन जेसेबां केन्डिडेट दङ बिजाथि दङ गासैबो देरहागोन उदालगुरियावबो देरहागोन माजबादावबो देरहागोन जोंहा फेरगावआवबो देरहागोन आरो जोंहा नै माबा टंलायावबो देरहागोन सोर देरहायै दङ आरो मानो थाखाय देरहाया जानो बिजेपि दङ एजेपि दङ बिपिएफ दङ मोनसेलेजों मोनथामजों बोरै हानो मोनथामजों मोनसे हागोन होनबा नाख्रेबजोबनानै बुस्लिंजोबनो हागोन माथो नङा होमबा सासे मानसि साथाम मानसि नङा होमबा बिजेपि बिपिएफ एजेपि आरो गोबां निर्दलीयफोर दङ सासेखौ बिटि बोखारलांनो हागोन बेनिखायनो कुनु सन्देह गैया देरहानायखौल' नोंथांमोना नेदो आरो बोरमा खासिजों माबा जानो थाखाय खाना जानो थाखाय रेडि जानानै था आं दाखालिबो बुंदों आयं जोंनि एबाराव खानाया बोरमा खासिजोंसो जागोन बोरमा दंना गैया बोरमा दङ 5,000निबा 10,000आव फान आसना दंना गैया बोरमा खासि दंना गैया बोरमा खासि आसे बास बोरमा खासिजों खाना जाबाय दिनै 2,000नि गोजौआव बहुत दिनैथ' इसेल' 2,000निल' जागोन बाखि अरुण'दय तरन'दय सब बिपिएफआनो होगोन नों आइबिएसबाबो बिपिएफआनो होगोन आइअएबाबो बिपिएफआनो होगोन नोङो मा होनना बुंगोन आइअएनअबाबो बिपिएफआनो होगोन आइबिएसबाबो बिपिएफआनो होगोन जेसेबां सरकारनि साहाय्य सरकारनि अनुदान सब बिपिएफआनो होगोन एसे एनै भुल थानो हागौ बे जेबो नङा बेखौ जों सुद्रायगोन औ नेर्सोन बर'आथ' आंनिनो गुरु मिथिबाय जों सानफ्रोमबो रायज्लायलायो बेसेरा अनथावथाव नै मैया होदों आंनो भट होआबाबो सोरनो होदोंमोन माबानो होदों जोंहा प्रमाद पानि कार्ड होदों बिदि जायो होमबा राजनितिकआ आंनो होआब्लाबो प्रमाद पानि कार्डखौ होनांगौनो बिराद अनथावथाव मिथिबाय बिराद अननाय मोनो जोङो बिराद अनथावथाव जे आंनो होआब्लाबो प्रमाद पानि कार्डनो मा जाखो बेलाय गोग्लैखाबायना नोङो नुवाखै नोंसोर निउसाव दा बेनिखायनो जेबो गैया आं जेबो बुङा बिथाङा बिपिएफनिनोमोन उपाय गैयैयाव माथो खालामनो केन्डिडेटआनो गैयाबा इउपिपिएलआ केन्डिडेट दोङोबा इउपिपिएलआ गेलेनोनो गिजोब्बाय थाखा लकसन जागोन होनना मानसिफ्रा खारजोब्बाय जुइन जाजोब्बाय दिनैनो जुइन जाजोब्बाय नै सोब इउपिपिएलनि गोजामोन सेस साफा